बे फरायसाफ्रा डिस्टार्ब मोनो, बेथ' नंगौ। लामाखौनो जोंनो बानायना होआबा सरकारा। दिनै जोंनि नैबे लामायाथ' बे 52 नेसनेल हाइवेजों लोगोसे दाथ' 515 नेसनेल हाइवे जाबाय, बेथ' 4 लेनबो जाबाय, बेजों नांजाबनाय गामि जोंनिया। बेयाव जों नैबे लामाया जोंनि दासिमबो नै खासा लामा हाब्रु गोजा, आरो दैज्लां समावथ' बिराद गाज्रि। जेरैहाय जों खेथि मावहैग्रा, खेथि मावनानै जाग्रा जों गामिया, बेयाव 80 85 मान 100 गरसो दङ जोंनि बे कमलपुर गामिया। नाथाय बे 80 गामिनि सुबुंफ्रा गासिबो जोंनि बे दिमु दैसाखौ बारलांनानै ओइ खेथि मावहैनांगौ जायो। दा बे आबाद मावनांगौ जायो। बे आबाद मावनायाव नाथाय जों बोथोर मथै आबादखौ मावनो हास्लाबा। नाथाय बे प्रब्लेम जायो, मानो जों दै देरनाय समाव बारनो हाया, मोसौ होलांनो हाया, आरो गायनाय समाव गायनो मानसिफ्रा आइजोफ्रा फालो फालो बारनो हाया, खस्थ' जायो। आरो बे लामायाथ' हाब्रु जाबाय थाखायोआनो, अखा हारै नै दा खेबसे हानायावनो नै हाब्रु गोजासै, नायनो हायो। नै दाबो बेयावबो हाब्रु, बैयावबो हाब्रु, नैबेयावबो हाब्रु। दा बे लामानि खोथाखौनो जोङो मोजां जायखिया जिखिनि सरकारा जाथों, जिखियानो जाथों, थेवबाबो जोंनो लामाखौ नांगौ। बेखौ खावलायनाय जादों जायाखै? खावलायनाय जादों। बे दा सोलिबाय थानाय माबाखौथ' दाथ' सरकारा जोंना बिजेपि सरकारा दं। दा जोंनि नै बिजेपिनि सरकार लिडार जानाय एमएलएआ एमपिया, सरि एमपिया जोंना प्रधान बरुवायानो, खाथियानो, सिलासियानो, होमबाबो जोंखौ माने दासिमबो नायस'नाखै आरो। बेनि थाखायनो जों दा ओनसोलनि थाखायनो बेबायदि जानानै दं नामा? दा बर' ओनसोल माने जोंनि ट्राइबेलफोरखौनो बिदि नासयो नामा, जों बिदिसो साननो हमो आरो। माने जों ट्राइबेल गामियानो बिदिनो गोजा। दा नै बे दैसाखौ बारलांनानै हरजाय मोनहैगोन बैयाम बेलगुरि, बेबो बर' गामि। नाथाय बेबो दाबो बिदिनो जोंनि हाला, जों बेयावनो खेथि बाथि मावहैयो नालाय, बे लामाजों बारो। बेनि थाखाय जोङो दा दैखौ बारलांनानै आबाद मावनायाव बोथोर मथे जों समाय मथे मावनो मोनैनि आबादा जोंनो बोसोर गिदिंजासे मोनजायानो। माने दैमा बे दैमा जिथु दै लोमजानायनि थाखाय खारख'फायानो माबा माबि होनाय जागोन ना जायाखै सरखारनि? जायाखै बेयाव दिनैसिमबो। बेयाव माने जेन तेन दै होबथानो एसे एनै गाइडलाइन होयो, नाथाय बे दैखौ बारलांनायनि दालांथ' बानायनाय जायाखै दासिम। आरो दाथ' जिथु भुवन पेगु बिथाङाबो नोंथांमोननि जायगा खाथिनो सिलाप लामानि सायाव माबाफोर सिगांफोर माने माबाफोर खौरांफोर होदों होगोन बा बिनि सायाव लाइजामफोर होनाय जादों जायाखै? लाइजामफोरखौथ' जों होनाय जाबाय होनदों, नाथाय बे जोंनि दैदेनगिरि सानैसोफ्रा होबाय होनो, नाथाय जोंथ' गामिनि न'खर न'खर थानायफ्रा जों गासिबो थांनानैथ' सोंहैनो हाया। जों ओंखायनो जों खस्थ' जानायफ्रा जों बे लिडारफोरनाव सोङो, नाथाय बिसोरो फिक्स माने होदों होननानै बुङो, नाथाय जोंथ' बेखौ मेगनजों नुवाखै आरो। थेवबाबो जों जा जानो लुबैयो, जियानो जाथों, सरकारा जियानो फैथों, माने जोंनो लामाखौ नांथारगौ आरो। दाथ' एमपि इलेक्सन नि सम, बे समाव एमपियाव जायनो नमिनेसन होदों बेखौथ' जों बुंखानांगोनानो, जोंनो बे लामाखौ नांग्रोथारगौ। जाय नाथाय बे सम नोंथांमोननि दैदेनगिरिफ्रा नोंथांमोनखौ फोरमायबाय नामा सोरनो भट होनांगौ? बुंनायाथ' बुङाखै, रायजोखौ जमा मिथिं लिंनानै, नाथाय लिंथ'नाय जायाखै। गामिनिखौ ज' भटारखौ ज' खालामनानै होननाय जाथ'वाखै दे जोंनाव हो, जों बेखौ होगोन बिदि माबागोन। एबार मा सिद्धान्त लागोन नोंथांमोना, मा थांखि लागोन? जिहेथु गोबां खावलायसेयावबो दिनै 50 बोसोरनिबो बारा जाबाय बे गामिया, लामानि मोनसे बेबस्था गैया। जुदि खावलायोबाबो मा बुंगोन नोंथांमोना एबारनि दिनाव? खावलायोबा जों बेखौ रायजोआसो सिद्धान्त लानानै जों होनाय जासिगोन। माने जों बे सोलिबाय थानायाथ' जाहोआखिनो दिनै, दा गोदान फैगोनखौ नायनोसै जों बेसेबांसिम बिसासाव फैयो, जों बेनोनो होगोन आरो जाय।